एसे एनै मा फेमास जानायखाय एसे एनै मा फैसा खामायनायखाय बिराद माने मेगन सानानै मानसिखौ बिराद गादबनो बोलो मोनो आरोना नोंसोरो गोदाव सोरावनो मा मोनो बेबायदि खालामनानै मा फ्रेन्डखौ सरलाबाय थानाय बालनि जायाबो फ्रामाबो बे हौवा मानसिफोरखौ आंनि फ्रेन्ड लिस्टनिफ्राय आं आनफ्रेन्ड खालामना लाजोबसै आं हेल' लोगोफोर जोंना बर' सिख्लाफोरा मा खालामगोन मा खालामा जायो नामा गोसोआ मस्थ' हाग्रायाव सैमाजोंनो उन्दुदो लोगोफोर सैमाखौ लानानै उन्दुदो सायाव लादो सैमाखौ मा खोथिना जादो लोगोफोर ना मानसि मोनैनि सैमाखौनो लादो लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो लुगैयो बे भिडिअनि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।